विष्णु प्रसाद राभानि सोरगोआरि जिउमा आरो बिथांनि महान आदर्शखौ आङो जेब्लाबो श्रद्धांजलि आरो मान बावो आनान गसाइनियाव आरज गाबदों अराय बिथाङा थांना थानाय सुबुं माहारिखौ बा बर' फिसाफोरखौ जाहाथे बोर सारस्रिहरो गुबैयै जोङो दिनैनि बे सानखौ जोंनि जिल्ला जोंनि दखराफ्राबो हाबाफारि लानो खुंफुंदों आरो बेयाव 15 सा जोंनि आसामनि बड'लेण्डनि गुबुन गुबुन हारिनि राभा बेंगलि बा सावन्ताल बर' गरखा आरो कच राजबंसि बा नाथजोगी सुत्रधर बे कमिउनिटिनि जायफोर गेदेमा सुबुंफोर जाय बिथांमोना समाजाव सोलोंथाइ बिथिङाव थुनलाइ बिथिङाव बा मेथाइ दामनाय देनाय बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव जायफोरा मेजर कन्ट्रिबिउसन होदों आरो जायफोरनि गेजेरजों मोनसे मोनसे ओनसोल मोनसे मोनसे समाज मोनसे मोनसे हारिया जौगानायनि लामाखौ नुदों थांना थानायनि मोनसे साहस मोनदों बिथां गेदेमा सा 15 बिथांमोनखौ लिंनानै दिनै जों मान बावगोन स्पेशल मोनसे जोङो फेलिसिटेसन होगोन आरो बिनि गेजेरजों समाजाव मोनसे अनलायनाय बिदा फंबाय सानलायनाय गोरोबलायनाय आरो जोंनि इउनिटिया श' जागोन आरो जायफोरा मान बावजानो गोनां जायफोरा मर्यादा होजानो गोनां जायफोरा बरायजानो गोनां बिथांखौ जोङो राइट टाइमाव राइट मोनसे रिकगनिसन होनांगौ बेनो जोंनि मोनसे थांखि आरो बेखायनो दिनै जों बिथांमोनखौ लिंहरदों दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै प्रफेसर अनिल कुमार बर' गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बिथां सारखौ जों लिंदों आरो मिजिंथिदों जे विष्णु राभानि जि आदर्शमोन जे गोग्लैसोनाय हारि माहारिखौ बोखांनाय बा जोंनि ट्राइबेल सन अफ दा सयल सुबुं माहारिनि गेजेराव जि मोनसे बिथाङा गणजागरण मोनसे सृष्टि खालामदोंमोन मेथाइनि गेजेरजों गावनि स्पिच आरो भाषणनि गेजेरजों रायजो राजानि खाथियाव थांनानै गामियाव ओनसोलाव थांनानै बिथाङा जि मोनसे मबिलाइजेसन खालामदोंमोन कमिउनिटि मोनसे जे सेन्सेसन मोनसे जांख्रिखांनाय जावरिखांनाय लाबोदोंमोन बेनि गेजेरजों दिनै आसामाव थानाय इन्डिजिनियास ट्राइबेल आरो गुबुन गुबुन माहारिफ्रा थांना थानो थाखाय साहस मोनदों आरो विष्णु राभानि जे महान आदर्शखौ लानानै एबसुआ खामानि मावलांगोन आरो विष्णु राभानि जेखिनि मेथाइ बिथांनि जि मोनसे बाथ्राफोर दंमोन बेफोरखौ लानानै जोङो हाबा मावलांबा इयुन जोलैया निस्सय फैबाय थानाय समाव जोंनि हारिखौ जोंनि समाजखौ जौगाहोनायाव जोङो मजबुत मोनसे जाफुंसारनाय मोनगोन होननानै जोंहा गोसोआव गोथौयै फोथायनाय दङ थारैनो सोलोंथाइया मोनसे हारि समाज आरो देशनि सिनस्रि सोलोंथाइखौ बाद होनानै कुनु हाबाफारियानो कमप्लिट जाया दा बेखायनो बिटिसि नि जि रिसेन्ट जि बाजेट बे बाजेटआव दाबो कमप्लिट जि मोनसे ब्रेकआपखौ जोङो नुवाखै किन्तु बाजेट फिगाराव बिथांमोना सोलोंथाइ बिफानाव जथेस्थ' हमदों जोङो वेलकाम खालामदों आरो बिथांमोननि जि मोननैसो हाबाफारि जे मिशन सुपार 50 बड'फानि मुङाव इन्जिनियारिं मेडिकेल बा एपिएससि इउपिएससि स्पेशली इन्जिनियारिं आरो मेडिकेलाव जथेस्थ' साक्सेस रिपर्टखौ नुदों एपिएससियावबो नुदों इउपिएससि बेलायाव फैबाय थानाय 1-2 बोसोराव जुदि साक्सेस रेटखौ नुयोबा बे जोंनि थाखाय गोजोनथाव जागोन किन्तु दाबो जोंनि एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुलाव टिचार एपइन्टमेन्टनि बेलायाव आसाम आरो बिटिआरआव जथेस्थ' खालि जानानै दङ गोदान गोदान रिटायार्ड डेट भेकेन्सि ओंखारदों बिनि मोनसे पलिसिखौ गोख्रैनो लानांगौ भेरिफिकेसना जाबाय थादों टेटनि थाखाय जों बयबो मिथिगौ सरकाराबो बुंबाय थादों किन्तु गोख्रैनो एपइन्टमेन्ट होनायनि गेजेरजों जोंनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट एकाडेमिक एनभायरनमेन्टखौ मजबुत खालामनांगौ आरो क्वालिटि इमप्रुभमेन्टनि थाखाय गासै बिथिङाव खामानि मावनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाबि दैखांदों आरो गोबां जेंना दङ मैया डक्टर रनज पेगु बिथाङा जोंखौ रायज्लायनो लिंदोंमोन किन्तु बिथाङा जि टाइमखौ होदोंमोन केबिनेट आसाम केबिनेट थानायनि थाखाय खननै खनथाम टाइम पस्टपन खालामदों आरो जोङो बुंनानै फैदों जे बेबायदि कुनु दिग गैयै माने स्पेसिफिक माने टाइम गैयै जि मिटिंखौ जों एटेन्ड खालाया जों बेखायनो बर्जन खालामदों आरो इमिडियेट बिथांमोना डेट होफिनगोन होनना बुंदों नायनि बिथांमोना मा एसुरेन्स होयो गोबां जेंना दं 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जोंहा इस्यु थाबाय हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयार दा बेयाव गोबां खामानि दङ टेक्स्ट बुकनि खामानि दङ माने गोबां जायगायाव दाबो टेक्स्ट बुकआ मोनाखै सोलोंथाइनि गोबां जेंना दङ बे जेंनाखौ सुस्रांनांगोन आरो बिनि थाखाय काउन्सिल एन्ड स्टेट मोननैबो जयेन्टलि खामानि मावनांगोन गिबि खेबाराव फरायनो मोननाय जागोन माबायदि टेक्स्ट बुकआ दासिमाव मोननो हानाय जादों
हाई सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार मोननैबो टेक्स्ट बुकआ फ्रि अफ कस्ट रेडि जानानै दङ गोबाङानो मोनबाय आरो सेकेन्ड इयाराव जायफोरा दा एडमिसन खालामबाय बा खालामगोन माखासेया बिथांमोनाबो फ्रि अफ कस्ट मोनगोन दा बेखायनो जों मिजिंथिदों जे क्वालिटि जाहाथे माने बिथांमोना रिजाल्ट खालामो जिहेतु साबजेक्ट टिचार पिजिटिनि एपइन्टमेन्ट होआखै दा बेखायनो गावबा गाव सेल्फ स्टाडि खालामनांगौ जादों बे बेलायाव गोख्रैनो पिजिटि एपइन्टमेन्ट होनांगौनि थाखाय जोंनि दाबिया स्ट्रंलि दं।